mota जों खानाय दङ ताइ सुनो फुन खाय दङ जेटा जागा जागायाव इसा मारुंलाय दङ खस्थ' जागै दङ रखनै दिनै जों प्रेस कनफारेन्स खायफाया बुबाग्राबो ननो वानि रेखा जेखुनु तिप्रा मथानि उनै हनै जे अबा एक भाइलेंस खाय दंना र दुकान रक सकसाय दंना र गाव रक थाङो लाथि रि दंना र कयो ताइ बुबाग्रा प्रेस कनफारेन्स खायफ्रोनो सानखा जे आबा हा जुदि खाय दंनाय आ बर' न गाखाय जों वानि नरक आबा हेता खायदि ताइ जुदि आबा खाय दंनाखाय नरक पुलिस के आइन दंमोन आबा के एक्शन गाखाय नरनो तिप्रा मथा आबो नरनो सुबा गलाक बुबाग्रा नरनो सुबा गलाक अब नरनो साना मुचु ताबु जे लाइन नाय दंनाय ताबु ताइ बुखुरक नरक सिमना ताइ याङो जेखुनु जागायाव बिशामगंज गाजिनि गोबां जागा थांनाय ताइ ज्राइनिया आबा हायदिगि सोरखारनो दङ नरनो कल अ चंमारि मासासों सा चंमारि जिदि मासासों गै आ एडमिनिस्ट्रेटिभ प्रोसेस बहरै से दिनै अफिस लायो आबन बागैनो एसिन प्लेन से ताबु जों खाय फायबेने आबर नर बखा आबन उता तक अप्लाई खाय हमजागै नर तिसादि जे संसारनाय तिप्रा जे खलायनाय तिप्रा enggak nanti pasar hanam tabu IPF खायो आनि तिप्रासा जों बर्णमा हानाय सिपेम खायो अबा के खाय तंनाय खाय अब माने तिप्रासा कांग्रेस खायनाय अब माने तिप्रासा जनजाति हेने खायनाय अब माने तिप्रासा आबन बागना ताखु नरमा कयो नर प्लिज अलर्ट नि प्लिज स्टप खायदि गबामा दिगिन हते पुलिस हाहर तंसुनो किसान नर कंट्रोल खायदि याङो सिचुएशन हान्याना र नाय तंग र खनै आबनो नंनो कयो जेता चिनो हते पालेस हते नंनो साखला हर तंग बुबाग्रा बारिबा बारबा नंनो साखा पुलन सिम ताबुक जरा चिनो अ कप्लाय मानि बर रंनि तिप्रा सारुने हामजां मानि बागैसे सिनि कप्लाय आबन बागिनो अ हामजां मानो नर तान नासलि रुदि बर रनो जे बर नासलि उइ तंगै अबा हाय खलायनाय रनो नर मा हामजां नाय लगे लगे ननो मासो जे जागा गठन आं तंग और लीडर नर जे कामी आमसे जे लीडर तिप्रानि जे लीडर तंगनाय रं नर नब रिक्वेस्ट खायजागो नर थानि जे जागा अबा हाय नाय तखा किबो उइ तखा गब नर बर थां उस्टम खायै दिनै जे सिनि कोर आइडियोलॉजी सिनि थानसा आब्र नर कप्लाय खाय तंग थमा मातुनाय ताखासे कयना मुसुगो जे तिप्रा मथा बादे जे आलादा मथा तंगनाय रं नर किरिजागै खारै थानि र तखाय कुनु दिन नर पाकिरिदि नर हातलाइन तंगदि नर नगन तंगदि नगन थुदि आगिनि जे लाइफ चलिमा हेकन चलिदि नर केब कुन खायग्रा जुदि नर तिप्रा मथा नने केब खलाय तंगाय इमिडिएटली सुनो जानुदि जों आबनो एक्शन नानाय ते बुबाग्रा सराय सराके साका एक्शन नामन बिसिति बेलेक क खनाय गाय बन पार्टीनि फन एक्शन खायनानै बायदो मांनाय अनि साखला रेखा अबन बागे अ कुबुय हानसा अ हामजां मानि पीस एन्ड हार्मनी बिसिन जे साखला मानि नरा बनो रेस्पेक्ट खाय न प्रिन्सिपल डिसिप्लिन नारदि आबन बागनो दिनै तिप्रा मथा नगै दिनै जत ताकु बुकु ताइ लुकुनो मा कयो नरा प्लिज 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 स्टप खायदि दिनै अ दिनै न हयते सेसन अबा हे कल्चर जे तिप्रा तंगमानि बुलाय तंगलाय तंगमानि नक सकलायो दुकान सकलायो नक लाथलायो हादर खिथालायो ओं तंगमाना जों स्टप मा खायनाय अब चिनि लाइबुमा सैजाक्तु तिप्रा मथार अबा हे कल्चर अबा हे तंगु सिटा न बर दिनै स्टप खायका दिनै खानानि जेनेरेशन बर साइमानखु आबन बागनो अबा हे तिप्रा नासिन न जों इन्दा खायो आबा हायना साबुता तांदे दिनै अबनो आनि कयमुं अबन बागे इमार्जेन्सी लाइनो खायनो मा साका जागा जागा जे लाइन नाय तंना नर अ खबर न अ कक तुना पाथु बायदि जे जागा पाथि तम जागा आसा साइन नर हायना हाय एपिल खायो रिक्वेस्ट खायो नर अबा हाय सामु सित्रा ता तांदि केबा नर जुदिनो जे सामु सित्रा तांनानि दिगि बुजे थां तंग आब्रं नुखाय नर स्टप मा खायनाय आबसे तिप्रा मथानि दायित्व तिप्रा मथा जतन हामजागो जतन प्रोटेक्शन मारनाय जतन न
जों खारसांबा हादोंबा जों बातु मोननाय आबोन बागै सामुं सिता तांदर बागै तिब्रा मथ जागा करे हाइन हाइन न आने गयमु न कबगो प्लिज न स्टप खाइदि ताई जेखु नों तखान प्लिज थाङो पुलिस इनफर्म खाइदि पुलिस बा कर्पोरेट खाइदि आबा हाइ सिचुएशन हाइना ता खलाइरदि जुदि नन कं माने जे खलाइ तंग काय बन बुम शहरे पुलिस नर कमप्लेन खाइरदि जे पुलिस आइनि मत नानाय गरा बनाथु आसो साइना आखाइन हाइन न नै गयो बेलेके हामबाय जाय जतन हाम ताई बुबागरा आयुलक्थु थानसा आयुलक्थु थानसा ना हामजों माना तैसों जत जागा पिरि माना तिखाय नरक सात सात जतन देरमा तंनाय ताई नर मा साइ तंनाय बेलेके हामबाय ठीक है वाह